नरेन माहाजोननि फिसाजोसो बिफायानो जिबायदिखा फिसाजोनि आखला मालाय मोजां जागोन बे। होद माथो नुथारामोनब्रा आसोलफोर जोंनि जायगायावबो खना खनला माथो लाम साफा साफा सिख्लाबो दंथारो। औ दे दा एसे मोसानोसै आं दे। दंनायालाय सिगाङाव दंमोन दा गैला। आं दासिमबो नोंनि गुदि खिथा मिथियाखै। खबरखौलाय नों लासै लासैबाबो उनावबो मिथिजोबखागोन ना। हरदाव दोनलायो सोरजों रायलायनाय। है लोगोसो फन हरदोंमोन खामानि गैया दामानि गैया फन हरनानै डिस्टार्ब खालाम। बेनो आंनि नोंखौ गोथार गोसोजों मोजां मोननायनि गिबि नेरसोन सना। नों आंखौ बावनानै थांबोला आं बे बुहुमाव थांनानै थानो हानाय नङा। सना नों मानो जेब्लाबो थैनायनि खोथाल' बुंबाय थायो। सोर बे मा सिरि सिरि फै नोंनि गोसोआ एसेबां बेबायदि। दानिया आंनाव कल SMS मोजांखौनो खालामला। मा जादोंथाय नों मिथियो नामा? अह जोंसाराथ' गोदान जिब लाबायना। गोसोआव गोबां सोंलु दिनै मोफ्लामगासैनो गोरबो गंसेया खावनै जालांबाय आंनि सिमां